आयौ आयौ खोमायानो गावलायनोसै आं मानसि दावरावहाय। हाबाब हाबाब, ओइ गथ'फोर, बारा फटका गावफैबाय थानाङाहाय जोंहा न' खाथियाव। आयौ बाला, न'आवसो नांफैबाय नामा बाल्थिङाव? आयै, जियन खावसे थांलायबाय बाला। मानसिफोरालाय बेबायदि अरफोरजोंलाय बोरै गेलेनो हायो? आंलाय माथो गेलेनोनो हाया हाया। आयै हाय, खम्बलफोरखौनो जोमनानै उन्दुना थानोसै आं। दफा उन्दुदोंसो। आयु, दानो उन्दुयो आरो। थ' जोंहा फटका गावहैनांगौ, बम फुथायनांगौ। नोंसोर गावहैथांहाय, आं गियो, बेफोरजों गेलेनो हाया आङो। खोनासंनोबो बाजोब्बाय आङो, खोमायानो थालखा मारिजोब्बाय, उन्दुना थानोसै आं। हाय दफा, बेखौनो गियो नामा? फुलजारिखौ लानो हागोन दे, फुलजारिखौ फिदिंबानो जाबाय ना। बयबो मालाय दिवालीनि फटका गावगासिनो, नों बेबायदि हारसिंलाय मा खालामबाय थानो दे दुमफाव? दानोबो आरो। ओइ सिखार, जल्दि। नोंसोर गावहैथांहाय मा, आं थाङाहाय, आं गियो। ए, माखौ गिनांगौ जाखो? गिया, उथि बाबा दिस्टाबाय नोंसोरबो बालनि। आयु फाग्लिया, बमासो लालायबावना दंबावो। दुमफाव, बेखौनो गियो आरो नोङो ना फुलजारिखौ लानोबा नाहाय। बेफोरजों गेलेबायग्रा नंथाराहाय मा आङो, आखाइफ्रा खामबा बोरै जानांगौ जाखो? ओइ दुमफाव, जेबो जाया, फुलजारिया जेबो खालामाथ'। माखौथो गिबाय थायो नोंलाय? जेबो जाया दुमफाव, नै खेबसे फिदिंनानै नाय, ए खेबसे फिदिंनानै नाय ना, जेबो जाया दुमफाव। ए दे दे, एफा अख्रा खालामबाय थादोंबालाय फिदिंना नायथारनोसै आं। हर होमबा फिदिंथारनोसै आं। ए, एबार फिदिंनानै नायदो दुमफाव। माबाया खिथुआ खर' गाज्रि खामानि बे जोंनिथिंजाय बमा गावहरनाया। हनै गथ'फोरा मिनि हरलायबावदोंसो गावहरनानै। ऐ ऐ ऐ, जिउखौनो दसेनो गोमानाय बायदि मोनलायलायथारदों आं। फाग्लिफोर साला, आंखौ गेलेनो लिंना लाबोनानै थङालिफोर, दालाय माथो बमा गावहरजाखो? ए, गथ'फोरानो जोंथिं गारहरना होनायखौलाय। फैलाय, थांनाय नायनो, गथ'फोरखौ एसे रायनो हायो। ए मोख्रा गथ', हेपि दिवालि ना दिवाल ओंखारोनि र'। ए आब दुमफाव, मानो खोमायाव हमखो? सादो हेगार। ए, खोमायावसो हमदों होननानै बुंदों। लावथि लानानै थाफ्लियाव गोजा जालायनायसो स्रात स्रात होबावगौमोन आं, मिथिबाय? जोंनि सायाव मानो बमा गारलाना होनाय हा? आं बेलेगथिंसो गारदोंमोन आब', नोंसोरसो फैना लादो। फैना लादो ना गार'खानानै उल्थासो बुंबावदोंहाय, नोंखौसो होगोन आं दानो। दुमफाव, हेगारना हो गथ' मानसि बुनाहाय। दुमफाव, गबाय नोंसोरो दिनै। साला गथ'फोर, गेलेनोबा नोंसोर मोजां गेलेनो हाया? मानसिनि सायाव मानो गारलाना होयो हो? मोजां गेलेना नोंसोरखौसो बेबायदि गारलानो खोन्थादों। जागोन दे आब', दिनैनिफ्राय आं बिदि खालामथारला रावखौबो। बै सासेयालाय हा माथो हाजो हरबायसो थादों? ए, आं हाजियाखै माथो। गथ'फोर, मोजां गेलेनो गेले दे, बेफोरबायदि दावराव दावसि खालामनो नाङा, मालायनि सायाव गारला नाङा, मिथिबाय? गेलेनाय हिसाबै मोजां गेलेबानो जाबाय ना। नोंसोर बिदि गारला गुरला खालामबा सोरबा दुखुबो मोननो हागौ ना। सोरनिबा मोदोमफोराव गोलैबा सोरबा बोराय बुरैफोरा बारदाव बायनानै सक जानानै थैबायगोनसो माथो। बेनिखायनो मोजां गेले, मिथिबाय? मिथिबाय आं मा होनदों? औ आब', बुजिबाय आङो। ए मोजां, बिदिबानोथ'। दिनै गथ'साफोरनि सानबो ना थ' आरो दिनै हेपि चिलड्रेन डे थ' दे, हेपि चिलड्रेन डे, ओमफ्राय हेपि दिवाली दे। उन्दैयाव नोंसोर बायदिनो एसे दुस्थ' हाबाखौलाय मावनायलाय मावोमोन आरो, होमबाबो बांद्राय खालामनाङा दे गथ'फोर। जागोन दे आब'। स' रायजोफोर, गासैखौबो जोंनिफ्राय अननाय जासिहरनाय थाबाय। जोंनि लाब्रा बड' चेनेलनिफ्राय गासैखौबो हेपि दिवालीनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ होननानै आरो बयबो मोजाङैनो मोजाङै हेपि दिवालीखौ इन्जय खालामगोन होननानै जों आसा थाबाय। आरो बारा बेफोरबायदि पलिउसन दा खालाम, माने बांद्राय बेफोरबायदि बमा गावनानै, फटका गावनानै मालायफोरखौ डिस्टार्ब दा खालाम आरो ना। गावनि बाउन्डारियाव थानानै गाव, मालायनियाव थांनानै गावहैनाङा, मालायनि न'आव गारहरनाङा आरो ना। बिदिनो बयबो अनलायनानै था, मोजाङै था, गोजोनै था। आरो लोगोसे गासैबो उन्दैसा गथ'फोरखौ जोंनिफ्राय हेपि चिलड्रेन डे, हेपि गथ'सा सान, हेपि दिवाली, हेपि दिवाली।